गबिन्द बसुमतारिनाव जुदि इनडिबिनि जुदि स्पिरिट दङमोनबा जुदि रियेल मोजां थट्स दङमोनब्ला बिथांनि जि मेन्टेलिटि बे जुदि मोजांमोनब्ला दिनैनि डेटआव बिथाङा रन्जन दैमारिया बिटिआर एग्रिमेन्टजों जेबो लोब्बा गैया। रन्जन दैमारिया बर' जाथिनिफ्राय देरसिन जानो हाया। रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै बर' जाथिया थांनानै थानो हाया। बेफोरबायदि खोथा बुंनो नाङामोन। नोंथाङाबो सासे इनडिबि, रन्जन दैमारियाबो इनडिबि, फाउन्डार अफ इनडिबि। नोंथांना जुदि रियेल स्पिरिट दङबा नोंथाङा बेबायदि बुंनो नाङामोन। दिस इज भेरि आनफर्चुनेट। लाजिनांगौ। हेल' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै गबिन्द बसुमतारिनि सायाव नोंथांमोनजों ब्रडलि डिसकास खालामगोन। बिथाङा सिगां मा बुंदोंमोन आरो नै दाखालि मा बुंखो बिनि सायाव नोंथांमोनजों आं सावरायगोन। बिथाङा बुंबाय रन्जन दैमारिया बिटिआर एकर्डजों जेबो सोमोन्दो गैया, जेबो रिलेटेड गैया। मानोना बिथाङा अलरेडि 2011आव कनभिक्टेड जाखानायसो होननानै बिथाङा बुंदों। डेट मिन्स नोंथांमोना मा बुजियो रायजो राजाखौ? नै दाखालि साननैसोनि सिगां मोनसे खोथा बुंबावबाय, फाउन्डार अफ इनडिबि रन्जन दैमारिया बे एकर्डजों गवा, बेजों खुनु सोमोन्दो गैया। जुदि गैयाब्ला सिगांबो बुंबाय, नै दाखालिबो बुंबाय, जुदि पिस एग्रिमेन्टखौ खालामदोंब्ला मानि थाखायथ' खालामामोन? फाउन्डार अफ इनडिबि रन्जन दैमारिनि थाखायसो दिनै नैबे लेभेलाव सफैनानै बे सान्ति सुक्ति हुइच इज नन एज पिस एग्रिमेन्ट एबा बिटिआर एग्रिमेन्ट होननानै जों जायखौ मिथियो। रन्जन दैमारिया जुदि रायजो राजाफोर बे इनडिबि आफादखौ जुदि दायामोनब्ला दिनै नैबे लेभेलाव सफैयामोन। बेबायदि पिस एग्रिमेन्ट जानाय नङामोन। रायजो राजाफोर दिनै बिथांखौ सेल्युट होनांगोन, मान बावनांगोन। मानोना बिथांनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायावसो नैबे लेभेलाव सफैनानै बे बिटिआर एग्रिमेन्टआ जादों। बेबायदि अपरचुनिटिखौ, बिदि एग्रिमेन्ट खालामनायनि अपरचुनिटिखौ मोन्दों, नङाबा मोननाय नङामोन। लाजिनांगौ। गबिन्द बसुमतारियाबो सासे इनडिबिब्ला, जुदि इनडिबिनि जुदि स्पिरिट दङमोनब्ला बिथाङा बेबायदि बुंनो नाङामोन। बिथाङा इनकारेजमेन्टसो होनांगौ। पावाराव थानानै बिथाङा सापर्ट खालामनांगौ। नाथाय बिथाङा माबा जेबो सोमोन्दो गैया बे एकर्डजों। बर' जाथिया रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै थांनानै थायानो। दिनै रन्जन दैमारिनि थाखायसो बे इनडिबि आफादा जोनोम जादों। जुदि इनडिबि आफादा जोनोम जायामोनब्ला नोंबो दिनै बिटिसिनि डिपुटि चिफ जानो मोननायनि बेबायदि गल्डेन अपरचुनिटिखौ नोंथाङा मोननाय नङामोन। उइदाउट थिंकिं खोथाखौ बुंनो नाङा, एसे सानै हयै बुंनांगौ। नोंथाङाबो सासे इनडिबि स्पिरिट दङबा नोंथाङा बेबायदि भाषाखौ बुंनो नाङा। माब्रै एबा मारैहाय, मा स्ट्रेटेजि खालामनानै एबा माबे लामाजों जों खामानि मावोब्ला थाबैनो उइथिन ए सर्ट पिरियड जों रिलिज खालामनो हागोन जेलनिफ्राय एबा उदां खालामनो हागोन, बेखौसो डिसकास खालामनांगौ। मा आननेसेसारि खोथा बुंनाय। रन्जन दैमारिया गवानो बे एकर्डजों। जुदि कनभिक्टेडखा मानसिया जुदि गवाब्ला मानोथो रन्जन दैमारिखौ दिल्लीयाव बिटिआर एग्रिमेन्ट एबा पिस एग्रिमेन्टआव साइन खालामनो मानोथो लानानै थांखो? बिनि फिननायखौ दाना रायजो राजाफोरनो फोरमायना होदो गबिन्द बसुमतारि। वाइ? मा रिजननि थाखाय रन्जन दैमारिया बे एकर्डजों खुनु सम्पर्क गैया एबा रिलेटेड गैया? व्हाट डाज इट मिन? बिनि ओंथिया मा? रायजो राजाफ्रा सानदो, दिनै सासे इनडिबिनि दैदेनगिरि एबा गायसनगिरि रन्जन दैमारिया दिनैसिमबो टिल टुडे जेलावनो दङ। नै दाखालि खोनाबावबाय साननै सानथाम सिगां सुप्रिम कर्टआव जि बेलनि आपिल खालामनाय बियो रिजेक्टेड जाबाय। दिस इज भेरि आनफर्चुनेट। दुखुनांथाव। बिथांमोना जुदि रन्जन दैमारिखौ बहननो जुदि गोसो दङमोनब्ला, उदां अख्राङाव जुदि लाबोनो गोसो दङमोनब्ला बिथांमोनहा बिटिआर एग्रिमेन्टनि समावनो रन्जन दैमारिखौ बख'गौमोन। बिथांमोनहा साननानै नाय रायजो राजाफोर, बिथांमोना खुनु स्पिरिट गैयामोन आलादा रायजो सोरजिनाय एबा सेपारेट स्टेट एबा स्टेटहुड दाफुंनायनि बिथांमोनाव खुनु थांखि आरो मटिभ्स गैयामोन। बोरैबा आनफर्चुनेटलि गबिन्द बसुमतारिया बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बिटिसिनि डिपुटि चिफ जाबाय। दा सोरनि थाखाय जाखो? सोरनि थाखाय जाखो?
दिनैनि डेटआव आं बेखौनो बुंगोन रायजो राजाफोर नोंथांमोना गोसोआव ला बर' जाथिया एनडिबिफोरनि नांनायजोंसो सिनायथि मोनदों आइडेन्टिफाइड जादों सोरबा आबसुनि सोमावसारनाय प्रमद बर'नि सोमावसारनाय इउजि ब्रह्मनि सोमावसारनायखौ बै सेन्ट्रेल सरकार आरो स्टेट सरकारा गोजाङाखै एनडिबिफोरनि आखायाव हाथियार लानानै सोमावसारनायखौसो गिनानै बिथांमोननो माबा मोनसे होनांसिगोन फिस टक खालामनांसिगोन बिथांमोननि एनडिबिनि गायसनगिरि एबा फाउन्डार एबा एनडिबि आफादजों नेगसिएसन खालामनांसिगोन होननानै सरकारा बेखौ सिद्धान्त लाबाय थाबोदोंमोन नाथाय आनफर्चुनेटलि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी मोनहा गावसिनि पलिटिकेल केरियार एबा बेनिफिटनि थाखाय बिथांमोना साडेनलि पिस एग्रिमेन्ट खालामनानै दिनै रन्जन दैमारि आरो एनडिबिनि समयसाया दिनै बेबायदि बे बिटिआर एग्रिमेन्ट खालामैनि सिगां जुदि गबिन्दनाव जुदि रियेल स्पिरिट दङमोनब्ला बिथाङा बेबायदि बुंनो नाङामोन एबा बुंनाय नङामोन रायजो राजाफोर जुदि रियेल एनडिबिनि जुदि स्पिरिट दङमोनबा जुदि सेक्रिफाइस खालामदोंबा रियेलिटि बिथांनि जि रियेलिटि जि थट्स जि मेन्टेलिटि दिनै जों नुनो मोनबाय रायजो राजाफोर बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो आननेसेसारि आनफ्रुटफुलनेस जों सानदोंमोन जोंबो एक्सपेक्ट खालामदोंमोन बिथांमोननि सायाव एकर्ड जाखांनायनि उनाव आफ्टार साइनिं पिस एग्रिमेन्ट जोंबो थिंकिं खालामदोंमोन स्टाडि खालामदोंमोन बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जोंनि ओनसोलाव गोबां हिउजलि एबा हाइलि डेभेलप जासिगौमोन बाट आनफर्चुनेटलि जों जेबो नुनो मोनाखै देयार इज नो डेभेलपमेन्ट स्टिल जेबो डेभेलपमेन्ट गैया बिसिनि जि एसुरेन्स होनाय जि कमिटमेन्ट होनाय बेफोरखौथ' बाद दोनबावदो रायजो राजाफोर दिनै एनडिबिजों नेगसिएसन जानांगौखौनो मोजाङै नेगसिएसन जानांगौखौ प्रमद बर'आ हाइजेक खालामदों बारस'दों गबिन्द बसुमतारी बारस'दों जायनि थाखाय दिनैनि डेटआव गबिन्द बसुमतारीया रन्जन दैमारिखौ बे एकर्डजों खुनु सोमोन्दो गैया रिलेटेड गैया होनना बुंदों अरिजिनेल जुदि एनडिबि मोनब्ला एबा स्पिरिट गोनां सासे दैदेनगिरिमोनब्ला जाथिनि थाखाय नांग्रा संग्राम खालामग्रा दैदेनगिरि नेतानि खुगायाव बेबायदि आननेसेसारि खोथा बाथ्रा ओंखारनो नाङा बहननो हायाबा हाया सिरि था जिरायनानै बेबायदि बुंनो नाङा गाज्रि खोनायो नोंबो सासे एनडिबि रन्जन दैमारियाबो हारिनि थाखाय नांनानै सेक्रिफाइस खालामनानै बिथाङा जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों मानि थाखाय बिटिआर एग्रिमेन्ट खालामामोन सान्ति सुक्ति पिस दावराव दावसि गैला एनडिबिनि समयसाया दिनैनिफ्राय जोब्बाय आरो खुनु दिन दावराव दावसि गैला होननाय जादोंमोन नाथाय जों नुबाय एनडिबिनि समयसायाबो जोबाखै दिनै जेलावनो दासिमबो दं बेनो जाबाय सान्ति सुक्ति दिस इज कल्ड पिस एग्रिमेन्ट गबिन्द बसुमतारी ओंखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गबिन्द बसुमतारीमोननि बायदि खोथा बुंनाय प्रमद बर'मोननि खोथा बुंनाय इउजि ब्रह्ममोननि खोथा बुंनायखौ फोथायनो नाङा मानोना बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो आनबिलिभेबल फोथायनानै लाजाथाव नङा रायजो राजाफोर आनएक्सपेक्टेड जेबो आसा खालामजाया गबिन्द बसुमतारीया आलदा बुङो इउजि ब्रह्मआ आलदा बुङो प्रमद बर'आ आलदा बुङो बे साथाम मानसिनि जि खोथा बुंनाय अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि नोंथांमोना ससियेल मिडियायाव बिथांमोननि जि खोथा बुंनाय नोंथांमोना खोनागोन जागासिनो दं इनिसिएटिभ लानानै स्ट्रंलि वाट एभार लाइक देट बिथांमोना बेफोरबायदि खोथा बुङो ओंखायनो फैबाय थानाय आपकामिं बिटिसि इलेक्सनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा बयबो कनसियास एबा सांग्रां जानांगौ रायजो राजाफोर मानोना बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिया जेरैबायदि मोननांगौमोन मोनाखै आनसाक्सेसफुल दिनैसिमबो बर' जाथिनि गांनाय उखैनाय सिमां मिजिंफ्रा स्टिल फुलफिलमेन्ट जायाखै सेटिसफाइ जायाखै जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे बिटिआर एग्रिमेन्टनि थाखाय नाङाखैमोन अके दे एग्रिमेन्टआ जाबाय नाथाय एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जों नुनो मोनबाय ग्रेजुवेलि व्हाट वी हैव सीन
एट प्रेजेन्टलि रायजो राजाफोर हा माथो जों उल्थासो नुनो मोनगासिनो दङ एनडिपिनि समयसायानो जोबाखै हा बिटिसिआव जेरैबायदि पावार फांसन दं बेखौसो दिनै स्क्रेप खालामनो नागिरदों हा बेखौसो दंस' खालामनो नागिरदों बिटिसिआव सेल्फ अट'नमि पावार दं